100 के बेसी लागात के बेसी कांग्रेसे मैक्सिमाम पाबो पारे टोटल 126 टा 30 टा मान पाबो पारे यात के ऊपर ना जाय सॉरी कांग्रेस नय बीजेपी कांग्रेस नय सॉरी गामांगोनां रायजोफोर दिनै जोबोद दुखुजों आं बुंनो सानो आंबो राजा लामायाव गसंदों आंबो रेलि खालामदों आंबो धरना होदों तेजपुराव रेलि खालामदों धिकाजुलियाव हांगार स्ट्राइक खालामदों जोंनो हानि मोनथाय नांगौ फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जानांगौ जोंनि गोजौ बानायनांगौ गासिबो मोनथायनि थाखाय जोंबो सोमावसारदोंमोन आरो बै समनिफ्राय दासिम सनितपुर ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि फारसे आंनि गोसो गोरबोआ अराय सम नांथाबनानै दङ आरो आङो दिनै जेरावनो थाया मानो अराय सम गोसोआव मोनसे साननाय फैबाय थायो माला सनितपुर ओनसोलनि रायजो राजानि जेंनाया जोबस्रांगोन बेखौ अराय सम आंनाव मोनसे साननाय फैयो मानोना जोंनि खावलायनाय बायदियैनो नोंथांमोना गावनि थाखा फैसा गारनानै रेलाव गाखोनानै बास लानानै बेसेबांबा सोमावसारनायाव बाहागो लाबोदों दा नंखायनो सनितपुर जिल्लानि आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ जेब्लायसिम सुस्रांनो हाया आंबो गोजोनै थानो हानाय नङा दा नंखायनो रायजोफोरा आं बुंनो फैदों दिनै सोरबा सोरबाया बेवहाय फैनानै बानसावदों बे गामिफ्रा जोंनि थाखाय जोंनि रायजोजों हाबनाय नङा बे गामिफ्रा गोजानाव थागोन मागोन बायदिसिना होननानै बिथांमोना बानसावलाबायबाय थादों सोरबा सोरबा बुंदों बेफोर गामिया जोंनि रायजोजों दाजाबदेरोबा जोङो बड'लेण्डखौनो गारना खारगोन बायदिसिना बुंदों नाथाय आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो फैदों बे ओनसोला जेरैखि जाया बियो बड'लेण्डजों एबा जोंनि थाखानाय रायजोजों जे बे सिमायाव हाबफागोन बेखौ आं रोखा रोखा बुंनो फैदों आरो बेनि थाखायनो जोङो गोरोबथा खालामदों दिनै जों गोरोबथा खालामदोंबा मोनसेल' खोथानि थाखाय गोरोबथा खालामदों बे जाबाय सानजानि सिमाया जेरैखि जाया बारायनांगोन बिनि थाखायसो जों गोरोबथा खालामदों दा नंखायनो सोरबाया बेवहाय थै गोलोमदै होआजासे जानला मानला बुंनाय खोथाफोरखौ रायजो राजाफ्रा मानिनो नाङा हाग्रामा महिलारिया बै 17 बोसोराव मानो सनितपुरनि आइ आफा रायजो राजाखौ नायाखिसै बिथाङा 17 बोसोर सिट जानानै दङमोन चन्दन ब्रह्मआ फैनानै हाखौ सुफैबाय फैसा लांबाय फैसा खांबाय बेनि उनावबो दिनै हाखौ बानायनानै होआखिसै दावदै पिटि मन्त्रिया चन्दन ब्रह्ममोन दिनै जोङो बिजेपिजों ओरैनो खुगा गोजायै रायलायनानै फैयाखै जों बिथांमोनखौ बुंदों गामि सोनाय दानख'नायखौ 2011 मायथाइनि गेजेराव जेरैखि जाया खालामनानै होनांगोन आरो हानि मोनथायखौ जोंनो 6 दाननि गेजेराव खालामनानै होनांगोन आरो आं दिनै गभर्नमेन्टनि जानानै फैदों मानगोनां रायजोफोर बड'लेण्ड गभर्नमेन्टनि जानानै बै समाव आं फरायसा आफादनि आफादगिरिमोन आरो दिनै बड'लेण्ड सरकारनि जानानै आङो आसाम सरकारखौ बुंदों सर्बानन्द सन'वालखौ बुंदों हिमन्त बिश्व शर्माखौ बुंदों जे नोंथांमोनजों जों गसंफागोन नाथाय हाग्रामा महिलारिमोन बायदि नङा जोंनि आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगोन बेखौ रोखा खालामनानैसो फैदों दा बेनिखायनो रायजोफोर दिनै अशोक सिंघल बिथांखौ जोङो नायनांगोन थांनाय 20-30 बोसोराव बिथाङा जोंनि बिदा फंबाय नङा जोंनि थैनि सोमोन्दो गोनां नङा नाथाय बै समाव इउजि ब्रह्ममोननि सोमावसारनायनिफ्रायनो बिथाङा जोंजों गसंफादों दाख्लै बावै जेला सावरायनाया जायो दिल्लीयाव जोंहा 3 मन्त्रि दङमोन 12 जन एमएलए दङमोन सासेबो बर' एमएलएआ गसंफायाखै सासेबो बर' मन्त्रिया गसंफायाखै नाथाय बिथाङा जोंनि बिदा फंबाय नङाबाबो हर सान गसंफानानै बे गोरोबथाखौ खालामनायाव मदद होदों दा बिथांनि थाखाय जोङो गोब्राबै आखाइ हरनांगोन दा दिनै आं बेखौनो सानदों जोंनि बर' एमएलएफ्रा बर' मन्त्रिफ्रा हारिखौ फोथाय खेबस' खालामोबा थगायोब्ला सोरबा सासे मानसिया जुदि जोंनि हारिखौ अननो फैयोब्ला बेखौ बजबनायाव जोंहा जेबो पाप नांनाय नङा रायजोफोर बेखौ बजबनानै लानायाव जोंहा जेबो पाप नांनाय नङा दा नंखायनो साफा सानैया दालालि खालामफैगोन साफा सानैया बिजनेस खालामगोन थांनाय 17 बोसोराव बड'लेण्डनि बाहेरनि 10 लाख बर' रायजो राजाखौ लानानै हाग्रामा मोना बेफार खालामबोदों बिजनेस खालामबोदों चन्दन ब्रह्ममोना राजखान्थिनि दालालि खालामबोदों जों बेखौ सहायनो हायाखै आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनै 19 जिल्लाफोरखौ लानानै बर' कसारि काउन्सिल जाबाय आरो जि 2 जिल्ला थालांबाय बे 2 जिल्लाखौ जोङो जोंनि रायजोजों दाजाबदेरनो होननानै सरकारजों जों नारा नाथा नाजागासिनो दङ दा नंखायनो दिनै सनितपुरनि रायजो राजाया गिनांगौ गैया आन्दायनांगौ गैया जेबो गैया 30-40 बोसोर सोमावसारबोबाय गोरोबथाया जाबाय
थांनाय कर'ना भाइरासनि थाखाय खामानिया जायासै जोङो एसे बयबो दुनियावनो नुदों सरकारा खामानि मावनो हायाखै बड'लेण्ड गोरोबथानि बिटिआर गोरोबथानि माखासे दफाया जानानै थांबाय बिटिसि गोरोबथायाव बिएससि गोरोबथायाव डिसिएसपिखौ जों मोनाखैमोन नाथाय डिसिएसपिखौ जों मोनबाय दिनै बड'लेण्डआव जों बुंनाय बायदि डिसिआ गसंनांगोन उन्दुनांगोन जों बुंनाय बायदि बिथाङा खामानि मावनांगोन बे गोहोखौ दिनै जों मोननो हाबाय मोनसे समाव जाय एसपिफ्रा जोंनिफ्राय मानसिफोरखौ नायगार साजा होयोमोन दिनै बड'लेण्डआव बै एसपिफ्रा जोंनि बुंनाय बायदि थांलाय फैलाय खालामनांगोन बे गोरोबथानि गेजेरजों जों बे गोहोखौ मोननो हाबाय हानि मोन्थाय गासैबो मोन्थायफोरखौ जों मोननो हाजोबबाय दा नंखायनो रायजोफोर मोनसे सम फैदों जों हां लास्रानानै एसे मोजां गुसु मेलेमजों साननानै हारिखौ दावगालांनो हानाय मोनसे खामानि मावनांगोन गोबां सेक्रिफाइस खालामबाय गोबां थैबाय गोबां थै होबाय आर्मि पुलिसजों गोबां साजा मोनबाय नाथाय नैबे समाव जाय बिथांमोना दिनै खस्थ' खालामबाय बिनि फिथाइखौ मोननांगोन एनडिपिनि जोहोलावफ्राबो गोबां साजा सहायबोबाय मोनसे समाव दिनै बिथांमोना गावनि बिमा बिफा बिब' बिनानावजों न'आव थाफैनो हानाय जाबाय बेखौ मोजां मोनाखै हाग्रामा महिलारिया बेखौ मोजां मोनाखै चन्दन ब्रह्मआ बेखौ मोजां मोनाखै साफा सानै हाग्रामानि संख्रि जाग्राफ्रा नाथाय जों मोजां मोनदों आंनि गोसो गोरबोआ गाबोमोन जेब्ला बैसागो जायो आं आंनि आइनि खाथियाव थांना खुलुमहैनो हायो नाथाय आं बायदिनो सोरबा सासे जोहोलावा हाग्रायाव थानानै गावनि बिमा बिफानि खाथियाव फैनो हाया आरो बे बाथ्राखौनो आं सानदोंमोन सानसे बेलासिबाबो मोनसे खामानि मावनो हायोबा जिउआव गोजोननाय मोनगोन बे जाबाय बर' हारियाव सान्थि लाबोनो हायोबा जिउआव गोजोननाय मोनगोन आरो दिनै सान्थिया फैबाय रायजोफोर दावहा नांनाया गिदिर खोथा नङा भारत सरकार आसाम सरकारजों दावहा नांनानै जोंनि मोन्थायखौ लाबोनो थाखाय जों थांना थायोबासो मावनो हागोन नाथाय थैलांजोबोबा मोजां जोहोलावफ्रा बोरै लाबोनो हानो दिनै बिथांमोना एबसुखौ सोंखारियो जाय एबसुआनोखि दिनै 50 बोसोरनि बारा हारिखौ बेंबोबाय हारिखौ जोथोन लाबोबाय हा हुनि जेंना बायदिसिना जेंना जि जेंनायानो जाया मानो दिनै एबसुआ गसंबोदों बै एबसुखौ फैनानै हाग्रामा महिलारिया दालालि बेपारि होफैदों जाय हाग्रामा महिलारिया दिनै बड'लेण्डनि फैसाखौ जानानै हटेल लुदों क्रेसार मेसिन लुदों बिजनेस बानायदों शपिं मल बानायदों दिल्ली मुम्बाइ जेरावबो हा हु न' बिल्डिं बानायदों बे हाग्रामा महिलारिया एबसुखौ सोंखारिनायनि जेबो मोन्थाय गैया बे हाग्रामा महिलारिया बिथांमोना दिनै सिरि थाग्रा होननानै मानिग्रा होननानै जानला मानला खोथाफोरखौ बुङो नाथाय जारिमिनखौ जोंबो नुदों रायजोफोर जेसेबां खस्थ' खालामदों बिनि 2000 गुन बिथांमोना खामायनानै लाबाय बेबायदि लिडारफोरखौ जोंनो नाङा जोंनो बै लिडारखौ नांगौ जाय हारिनि थाखाय गाबखाङो जाय हारिनि थाखाय थैस' थांस' दुखुनि समाव गसंफैनो हायो इलेक्सन फैबाल' फैनानै इलेक्सन मारिना थांबा जानाय नङा रायजोफोर दा नंखायनो नैबे समाव जोङो गुसु मेलेमजों साननांगोन हारिखौ जों जानला मानला हगारना होनो हाया जोंनि आइ आफाफ्रा जोबोद नोरोम आखुनि सादा सिदा नोरोम आखुनि साननो हनो बारा माने खेंख्रा खेंख्रिखौ सानै मानसिफोर बे मानसिफोरखौ सोरबाया राजखान्थि दालालि खालामना थगायबाय थागोन बेखौ जों मालाबाबो हगारनानै होनो हाया दा नंखायनो जिखिनि जाबाय नैबे समाव गसंथानांगोन गोसो जायोबा दिनै आजमलजों लोगो जागोन गोसो जायोबा कंग्रेसजों जागोन गोसो जायोबा सोरजोंबा जागोन जा गोसो बेखौनो खालामगोन हारिया दिनै मा जादों मा गाबदों मा बेरदों बेजों जेबो सोमोन्दो गैया दा बेबायदि जों जानाय नङा संसार जानाया दा बेनिखायनो रायजोफोर आं बेखौनो खावलायबाय जे जों बयबो दिनै बिटिआर गोरोबथाखौ खौसेयै गसंथानानै इमप्लिमेन्ट खालामनांगोन आरो बेजोंनो फैगौ 100 बोसोर संसार जानायनि लामाया रोखा जागोन बेजोंनो 100 बोसोर संसार जानायनि लामाया रोखा जागोन बे ओनसोलखौ सोनायनि उनाव जोंनि समष्टिया 60 जागोन जोंनि जिल्लाया 10 जागोन एमपि समष्टिया 2 जागोन गासिबो जोंहा थिग थाक जाजोबगोन बिटिआरआव दिनै इउनिभार्सिटि एनआईटी गोबां फसंथान मोननो हाबाय जोङो बेफोरखौ लुफुंजोबनो हायोबा फैगौ 10 बोसोरनि गेजेराव बर' माहारिया इन्डियानि गेजेरावनो मोनसे जौसिन हारि जागोन आंहा फोथायनाय दङ ओरैबायदि गोब्राब खामानि मावनो हायो जोंनि मानसिफ्रा दा नंखायनो रायजोफोर आं बारा गोलाव खोथा बुंला मोनाबाय नोंथांमोना गोबाव सम धैर्य हमनो गोनां जाबाय आं बिनि थाखाय निमाहा बिबाय दिनै राजखान्थिनि थाखाय फैदों
बैसागो जाखांनानै आरो फैबावगोन नोंथांमोनजों गोबां सावरायनांगौ दङ মই অশোক সিংহল ডাঙৰীয়া যি অশোক সিংহল ডাঙৰীয়াই ইমান বছৰে আমাৰ দুখ দুৰ্যোগত সদায় থিয় দি আহিছে মই বড়ো জনগোষ্ঠীৰ হয় বড়ো জনগণৰ হয় তেখেতক ধন্যবাদ জনাইছো তেখেতে আমাৰ লগত তেজৰ সম্পৰ্ক নাই আমাৰ লগত তেজৰ সম্পৰ্ক নাই যদিও কোনোবা তেজৰ সম্পৰ্ক থকা দাদা ভাই মন্ত্ৰী এমএলএ আমাক যিমান ঠগালে লুটি পুটি খালে তাতকে 100 গুণ তেখেতে আমাক সহায় কৰিলে মই তেখেতক ধন্যবাদ জনাইছো আৰু আজি পুনৰ এটা আহ্বান কৰিছো বড় মানুহবিলাক এমএলএ মন্ত্ৰীবিলাকৰ ওচৰত যাবলৈ লাজ কৰে বেলেগ মানুহবিলাক অলপ বেছি লাজ নকৰে বড় মানুহবিলাক অলপ লাজ কৰে এইবাৰ জিকি যোৱাৰ পিছত মন্ত্ৰী হোৱাৰ পিছত তেখেতে যাহাতে নিজে মনত কৰে আৰু মাহত একদিন বড় মানুহবিলাকক লগ কৰিবলৈ তেখেতে অলপ সুযোগ দিয়ে মই এটা আহ্বান কৰিছো বহুত লাজ কৰে বড় মানুহবিলাকে ময়ো লাজ কৰোঁ তেখেতে ইয়াতে ঘৰ বান্ধি থাকিব বুলি কৈছে মোষ্ট ওয়েলকাম ইয়াতে ঘৰ বান্ধি থাকক এনেকা জানা বুজা মানুহ এজন পালে আমাৰো ভাল হয় তো যিয়ে নহওক মই দীৰ্ঘলীয়া বক্তব্য ৰাখিব বিচৰা নাই